yang saja जों दिनै फाइमानि हिंगायाव बनो DGP नि बायमा लायनो फाइमानि अब हंखाय सायकतला पात्र बत केलकाता थांगे रमजाखा आरो नै नायटुगै रमुति फेके ओमफ्राय पहिलानाव जारा टीम थांगे रमनाय रंनो तो हामबाय न मारिखासों दिनै खाना बदय कावानो ब कुट के जों अबनो नायो बाहाय उकिल बकि सरकारी उकिल बा फातारनि उकिल अबनो जों जासाय खायनानि मालाय माने अब हंके साका सरकारी उकिल बतंगो फातारनि उकिल बतंगो उकिल कहां नर दंगो हिसा साका रमजाक नै फेब जों अब नायो जाहाते बता यकथुं बेलता मानथुं तांगे बेलता मानथुं हिमाले जेबाबे जोंबो बुरि रकनो पर्यन्त या कालिया चाइनिज आंटी जे जागाव बुरि हिंगा बुमान सम्मान मारिबो जत बरकनो अस्वीकार खाइमांगला बुरिनि अक्सिंना आचाया हिनै जे ब बुरिनि अक्सिंना आचायै बुमान सम्मान दिना रिनानि रंगिया जे ब मीडिया हिनै ब निजि अब गसिउ किन्तु मीडिया नि बुखुक्ते अब मोजांगिया हाइसे ब सुदु बुरि रक सिमिया ब अरो चीन महाराजा न या कालिया चीनी राजमाता न या कालिया एमनकि चीनी राजकुमारी न या कालिया एमनकि त्रिपुरा राज्यनि मुख्यमंत्री बन पर्यन्त या कालिया अमाहायके जे खुक सित्रा पेरमानी अब ब तो क्रिमिनल से हाइसी ब मीडिया जाहाते ओ क्रिमिनल न बेल्टा मानथुं अब जों नायो जों अबनो उकिल जाहाते अबनो सठिक विचार रिथुन अब फाइ सापायलायमासै हामबाय बरबो सावाबनो जों सरकारी उकिलनि बादे फातारनि उकिल रमखा कारण जों अब कामकाय जों तदन्त खालायनाय चार्जशीट खालायनाय अब जों जाहाते बिनि ऊपर अनेक इनको माने दुई तीनटा केस दं माने तामने क्रिमिनल ओंखाय बुनो कक्सित्रा सामारक स्मागलार बेबाग न दं हासि खबजाक ओंखाय आबरंनो बरक तदन्त खालायनाय आगेन रक डब्ल्यू बा मा जागा न थाना र जे एफआर खायमानि बिल केस एबा आबरक एक्सन खायजाक आबरक अब संकासों बरक अब बर नायनाय हिसाव आफरो तो नायनाय न हिसाजाक जोंनो ब जों अरो एमसीसी कायसा खालायजाक क्राइम ब्रांच खालायजाक कमलपुर ब खालायजाक कयेकटा जागा खालायजाक दंगो जिनि ओंखाय जोंबो खालायजाक ओंखाय आबरंनो बर नायनाय ओंखाय ताबुक तसे सापिरो नरकतेबो जुदि टंखा ओंखाय सादि जेमन ड्राग्स रंनि जों यूट्यूब रगनो ड्राग्स रंनि कुनु प्रूफ रक टंखा ओंखाय ड्राग्स नि बरक ब खालायमानि टंखा ओंखाय नरक जोंनो आबरिखा ओंखाय जों तेब ना हातो एक्शन अमायके सावटा ओंखाय अब तो जों यूट्यूब से नुगो जों तो प्रमाण तरि मेला ओंखाय अमते बिनि गिलामा केस दंगो बुदय यगला आसा खायो हामबाय।